मानसिनि जिउआव बयनावबो जारिमिन थायो आरो गासिबो दायखौ मावनो होननानै रावबो मावखाया। आंखौ ओरैबायदि गाज्रि बुंदों, आं गाज्रि होननानै सोरनि मा खालामदों, सोरनि मा अयनाय खालामदों ना सोरनिफ्रायबा बिना जादों। आं दिनै इमान खस्थ' गथ'नि फरायनायजों लोगोसे न'खर सामलायनायजों लोगोसे सासे हिनजाव जानानै बेसेबां खस्थ' सैमा बायदि बिथिंनिफ्राय बिथिं गामसायावनो गामसा जियो होननाय मोनसे जाथाया जादों। नंगौ लोगोफोर, सनु खेमफ्राया मैदोम ब्रादार सनु खेमफ्राय आरो रनजित बर'ना बसुमतारीमोन टाइटेला। बिसोरो मोनसे प्रेंक भिडिअ बानायदोंमोन दे लोगोफोर। नोंथांमोना फेसबुकाव नुदों नुवाखै? नुदों खोमा ना? फेसबुकाव हमजानाय भिडिअ बानायदोंमोन। सनु खेमफ्रायजों रनजित बसुमतारी ब्रादारखौ मैदोम बसुमतारी ब्रादारा हमनाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन दे। थिग बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरा बेखौ गाज्रि बुंदों। नोंसोरो बेफोरबायदि भिडिअखौ मानो बानायनाय? नोंसोरो भिडिअ बानायदों मोजां नलेजै बानाय, भिडिअ खालामदों मोजां माबायै खालाम। बेफोरबायदिखौ नोंथांमोना भिडिअखौ फेसबुक इउटुबाव शेयार खालामनानै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौसो सोलोंनो नागिरदों नामा? बैफोरबायदि गोबां जाथायनि सायाव बाथ्रा बुंदों। ओमफ्रायो बेखौथ' फेक होननानै बिसोरो बुंखायाखैमोन। ओमफ्राय मैयायोसो लास्टआव बिसोरो बुंदों बे भिडिअ मोनसे प्रेंक भिडिअमोन लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन होननानै बिसोरो आखाइ खबजोबनानै दिनै मोनसे निमाहा भिडिअ बानायदों। रनजित बसुमतारी आरो सनु खेमफ्राया गाबै गाबै माबायदि बाथ्रा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों आंखौ बुंहरबानो जाबाय बिसोरनिया गोरोन्थि जादों ना मोजां जादों, रं जादों ना राइट जादों बिसोरनि बेफोरबायदि भिडिअ बानायनाया, प्रेंक भिडिअ बानायनाया। हमजाना एकदम रियेल बायदि बानायथारदों आरो ना। आंबो एसे गोरोन्थि मोनदों। मानो होनब्ला बिसोर लास्टआव प्रेंक होननानै बुंनांगौमोन। बिसोर प्रेंक भिडिअ होनना बुङाखैमोन नालाय। सब बिसोरो गोरोन्थियानो बयहाबो जाखायो, नंगौ नङा लोगोफोरा? सानसे नङा सानसे। अब्लाबो बिसोरो निमाहा बिबाय, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। नंगौ, जोंहा माबा मोनसे भिडिअखौ बेफोरबायदि थामसायै बानाय जाया। उन्दैफोरखौसो जोङो सोलोंनाय बायदि होननायानो जायो। नंगौना नङा लोगोफोर? बैफोरबायदिनो आरोना। दा सनु खेमफ्राय सिस्टारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायनानै ला। मैदोम ब्रादारा बानायना होदोंमोन आरोना भिडिअखौ। दा जों नायग्रोना लानोसै बिथांमोना माबायदि गाबै गाबै निमाहा भिडिअ बिखो सनु खेमफ्राय सिस्टारा, ओमफ्राय रनजित बसुमतारी ब्रादाराबो। ओमफ्राय मैदोम ब्रादारा कल रेकर्ड मोनसे होदों। सासे ब्रादारा कल रेकर्ड खालामहरदोंमोन। बे भिडिअखौबो आं होनो सानदों। बियो नंखाय होनना बुंदों आरोना, प्रेंक भिडिअ होनना बुंदों। जोंहा बिथां मैदोम ब्रादारनि भिडिअखौ जोङो दान्दिसे खोनासंग्रोना लानि, ओमफ्राय भिडिअखौ नायग्रोना लानि आरोना। सनु खेमफ्राय सिस्टारा मा बुंखो दे। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो दे लोगोफोर। थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, एकदम राङापारा नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच जासिहरो। बङाइगाव, गसाइगाव, थेंक इउ स' माच। नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय। दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामलायदो दे। दा जों नायग्रोना लानोसै सनु खेमफ्राय सिस्टारा मा बाथ्रा बुंखो गाबै गाबै दे। जायफोरा दा जिखिनि घटना ससियेल मिडियाआवहाय फैदों भिडिअ, बेखौ लानानैहाय गोबां कमेन्टफोरनि गेजेरजों नायनानै आं जोबोद दुखु मोनदों आरोना। ओरैबायदि गाज्रि आरो हिनजाव मानसिफोराबो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों। मिन्थिला आरोना लोगो मा मावफ्लांनांगौ बावफ्लांबाय। लेकिन मोनसे कमेडि टाइप एसे लाबोदोंमोन भिडिअखौ, नाथाय बहुत मानसियानो बहुत गाज्रि तरिकायै मानसिनि जिउआव बयनावबो जारिमिन थायो आरो गासिबो दायखौ मावनो होननानै रावबो मावखाया। आंखौ ओरैबायदि गाज्रि बुंदों, आं गाज्रि होननानै सोरनि मा खालामदों, सोरनि मा अयनाय खालामदों ना सोरनिफ्रायबा बिना जादों। आं दिनै इमान खस्थ' गथ'नि फरायनायजों लोगोसे न'खर सामलायनायजों लोगोसे सासे हिनजाव जानानै बेसेबां खस्थ' सैमा बायदि बिथिंनिफ्राय बिथिं बयबो हिनजावफोरा हौवाफोरनि सा मोनजायो, नाथाय जोंनि खाफालाव हौवानि सायाव जानाय लिरनाय गैया।
ससियेल मिडियायाव थाइसे थाइनै आर्निं मोनो हिसाबैसो बहुत लोगोफोरजों लोगो जानो आरो जोंनि उदालगुरियाव सोरबा इउटुबार फैबाथाय खालि आंखौल' फन हरखायो केमफ्राय नोंसिनि उदालगुरियाव दंफैयो होननानै बुङो ओमफ्राय लोगो हमगौमोन होनो ओमफ्राय आङो लिंहरो फै खोमा इनभाइट खालामो फैसा गैयाबाबो आं जाहोयो लोंहोयो नाथाय जायफोरा गाज्रि सानदों खनसे आंखौ लोगो हमनानै नाय आं माबायदि आंसो थानानै नाय आं रावबो लोगोफोरखौ आं जेसांखिनि लोगोफोर आंजों दंना आंखौ रावबो गाज्रि बुंनो हाया आरो जायफोरा गाज्रि कमेन्ट होबाय थायोना आंनि सायाव बिसोर आंनि रावबो सिनायथि रावबो आंनि देरनायखौ लुगैखाया मानो होनब्ला जों जानो गैयिनि फिसाना जानो गैयिनि फिसाखौ एसां गोजौआव थांनायखौ रावबो नायनो हाखाया नालाय खोख्लैनो लुगैखायो आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय जिखिनि आं दा बुजिस्लाबैयाव बेफोरबायदि भिडिअखौहाय ससियेल मिडियायाव होफ्लांबाय निमाहा बिबाय मालाय मैदेमाबो गावनि कन्टेन्टनि थाखायसो मालाय चेनेलखौ थिखांनो थाखायसो गिनानै होदोंमोनदां ओमफ्राय आंहाबो बुरबुक नालाय ओरैनो जास्ट जकिं हिसाबैसो लाबोदोंमोन आं नाथाय बहुत गिदिर इसु जाबाय दा न'खरनि माखासे जोंना फेमिलिफोराबो माखासे लाजिनाय मोनदों आंनि सांखिनि बिदि प्रेसार गोलैगोन होनना सानाखैमोन नोंथांमोनाबो गाज्रि भिडिअखौसो थिखाङो आरो मोजां भिडिअखौथ' नोंसोर हाय खालामखाया बेफोरबायदि गाज्रि सोरखौबा माबा मोनसे नुबासो नोंसोरो बहुत शेयार खालामो बहुत रस खालामोना ओंखायनो जोंनि बर' मानसिफ्रा आवगायनो हाया रावबो जेबो बुजिखोनो मोनखाया नंगौना नङा माने आं सोंहरमारदों आरो आब' केमफ्राइनाव नङा फंबाय नङा नङाना जेनेबा माने मानसिफ्राथ' दा फोथायाखै नालाय नंगौ सानजोबदों जेनेबा केमफ्राइआ ओरैबायदि जादों बुजादों हमजादों होननानै माने अनेक खोथा दा जागासिनो माने ससियेल मिडिया बेलेग माने बे माबायावनो माने गावजों गाव रायलायनायावनो माने केमफ्राइआ ओरैबायदि जादों मादों होननानै माने बुंगासिनो ओंखायनो सोंदों आरो साइलागा माने मोजां बुङो आरो जेनेबा आंबो भिडिअ लाबोगोन नालाय मोनसे ओंखायनो आं बुंबानो जाबाय नोङो बुंबानो जाबाय आरो बे खोथाखौ जेन'बा जेबो नङा बिसोरो आंना दा मोजां रायलायदोंमोन नङा होमबा औ गासिबो बे मोनसे जेन'बा बे मोनसे इन्टारटेन नङा होमबा बे खोथाखौ बुंबानो जाबाय आरो औ दाथ' माने मैदेमाबो मोनसे भिडिअ बानायना होबानो जाथारो ओमफ्राय बानायना होआबा मैदेमाबो दा मोनसे भिडिअ खालामनांगौ नों भिडिअ खालामनानै नों हगारफिननांगौ आरो ना दा मिलियन थांलायलायबाय बालनि भिउआनो सिथोब मिलियन थांनो नोंखौ आं दहाय लोगो हमनो होनदोंना होनाखैमोन फैसा नांनो दा नोंसोरखौ आं दा होननो सानो आरोना जेनेबा दा अरिजिनेला दा केमफ्राइनियावसो थांगासिनो दा केमफ्राइनियाव माने बेखौ हमजानाय अरिजिनेल भिडिअ माने नांलायनाय मानाय बेफोरबायदि सानगासिनो दा माने रावबो फोथाया ओंखायनो माने नोंबो आदा मैदोमाबो दा मोनसे भिडिअ खालामना होफिननांगौ आरो नों क्लियारिफिकेसन नों होफिननांगौ आरो क्लियारिफिकेसनखौ आं होआलै फंबाय आं केमफ्राइखौ हरबाय दहाय सानैजों गुवाहाटियाव लोगो हमलायनोसै मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै बहाय थांखो बहाय बेरायखो मानसिया खबरानो गैबावा दा नायलाय ओमफ्राय मा जाखो बे आं गुवाहाटियाव मोनफैया गावासो फैयाखै गावासो मोनफैला माला होननानै आं गुवाहाटि भिडिअ गैया नै बेलेगावसो दङ आइसबिडि खथाबारियाव नामा खथाबारियाव आं मा खालामनांगौ दा बाथौफुरियावनो मिनिनानै बुंनाया नामा लोगोफोर बे माबा टेक्स होननानै बुंनाया नामा मिना बुंना ओमफ्राय नों आया जों सानैजों बानायदों जों सानैजों थाबाथ' जाबायना खोथाया खिन्थु क्लियारिफिकेसन होआबा खिन्थु आब' केमफ्राइनियाव गासिबो माने बेलेग नेगेटिभ साननायल' दंजोबो आरो गासिबो दा आंहा न'निफ्रायबो फैबाय थादोंना न'नि माखासेफोराबो होनदों माबाखौनो दहायनो आं मैदोमखौ लाबो होननानै आरो न'नि मानसिफोरा बारायनो थिनदों मैदोमखौ नोंखौ बुंनो जास्ट ओरैनो बारायदोंसोमोन होननानै नोंलाय माथो बुंनो बादो नोंलाय माथो लोगो हमनो बादो फाग्ला ओमफ्राय आं बानायखाबाय माथो आंना लोगो हमनायनि खोथाखौ बाद दोनना ओमफ्राय माबाखौ भिडिअखौथ' नों बानायना होनांगौना जेनेबा इमान गिदिर माबायाव गोलैनानै मायाव गोलैखो बदनामाव गोलैबायना दा गासिबो नंगौखौनो सानजोबदोंब्ला क्लियारिफिकेसन होनायालाय माथो गिदिर बाथ्रा बेबा मैदोमाबो नंमारगौ होननायसो बानायनो नागिरथारो आंखौ आयौलै माबा रायलायनाया माबा आं नोंखौ दहाय होनबाय गुवाहाटियाव फैगासिनो दङ नोंसोर दालां गोनाङाव भिडिअ माबा खालामनो थांगोन लोगो हमनानै सानैजों जमा लानोसै आं नोंखौ होनबाय
10:30 आंखौ कुन्दल लोगो हम हटेल ओमफ्राय नोंहा माथो खिथायालासिनो बोरै उन्दुबाय फैग्रोनांगौ दहायलाय आं बुंहरनायावलाय 10:30 आं टाइम होबाय नोङो आरो बेसेबांबा गोबावनि उनाव आंनाव फन हरबाय आं 10:30नि सिगां मोनहैदों माथो आंनाव मानो फन हरासिनो ओमफ्राय नोंहा मानो फन हराखै नोंहा उनाव फै होननानै आंखौ आंनोबो होनबाय 10:30 फै भिडिअखौ बानायफिनसै दे बावबो नों टाइमाव मोनहैयासै ओमफ्राय आं होनबावबाय आं लोगो हमहैगासिनो दे गुवाहाटियाव नोंसोरो भिडिअ माबायोबा भिडिअ बानायोबा दालां गोदानाव आं लोगो हमहैगासिनो दं बावबो खबर गैबावा आइया दालां गोदानाव थांनो ओंखारबाय होननानै दानि बुंहरनाया सोरमोन मोदायमोन आंना ओंखायनोथ' दा आंथ' लोगो हमगोन होनदोंमोन नोंखौ ओमफ्राय नों फैनो हायामोन आरो दालाङाव आंथ' दं दाबो फै आंथ' दं मानि दालां उत्तर गुवाहाटि बे थांनाय दालाङा औ हा दालां गोदानालाय नों दाखालि नों बहा दं केमफ्राय बहा दं नैबे मा जायगा नोंथां पल्टन बाजार नामा गान्धीनगर खाथियाव पल्टन बाजारखौ मोनलायबाय नोङो पल्टन बाजार बा बाजाराव हाथाय खालामदों बिथिंसो थायोना सुमिया सानमारि खाथियाव पल्टन बाजाराव अ सानमारि खाथियाव सुमियावसो मोनलायबाय मा सुमियावसो मोनलायबाय अ इदि थायो इनिया दानिया सुमिया बेंथलावसो थायोलै सुमियावबो थायो मोनसे बानायना होबानो जायोलै माबा मानसि नङा नोङो ओमफ्राय नोंखौथ' मा जावगासिनो दङ ओरैनोसो फेक गोजा बेनि भिडिअफोरा गासिबो खोनाबाय आदा मैदोम आदा मैदोम मानसिफ्रा दा आब' खेमफ्रायखौथ' रागा जोंबावा नोंखौसो रागा जोंगोन बांसिन ओंखायनो नोङो क्लियारिफिकेसन होनांगौ ओइ जोंनाया आंहा जेबो गैया जोंनाया आंहा क्लियारिफिकेसन खेमफ्रायजों होनांगौ बास आंनिया बेनो खेमफ्रायजों थानानै होनांगौ सानैजों माने मा जे जोङो मिनिनानै बाथ्रा बुंनांगौ ओइ मैयानिया जोंना जि ओरैनो माने नेगेटिभसोमोन नङा होमबा बे बाथ्राखौ बुंनांगौ हारसिङैबा आंखौ सानगोन ए साला बिगुरा आंखौ होमबा बियो माने ओरैनो थाइला गाहाम माने मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामफ्लायो आंखौ बिदि सानगोन मिथिबाय दा बिदि खालामफ्लायोनोथ' होनगासिनो मानसिफोरा भिडिअ आपल'ड नुगासिनो दा आंहासो दाय जाबाय खोनासं खेमफ्राय आं होनो आरोना खोनासं खेमफ्राय औ दा बानायनो होग्राया मास्टार माइना नोंमोन नङा होमबा बेदिखालि मैयानि दिनाव नोंमोन बानायनो होग्राया नोंमोन दा नोंनि खोथा लानानै आं बानायबाय भिडिअ भाइरेल जाबाय ओमफ्राय दा आंखौसो दा नेगेटिभ खालामगासिनो मानसिफ्रा ओंखायनो मा बुंफिनबानो जायोमोन आदा मैदोमखौसो रागा जोंदों बांसिन बुंफिनाबाबो जेन'बा बहुत मानसिया 100आव 300आव मथा मथि 50% मानसिया नों नेगेटिभ होनना मिथिखानाय बेखौ नेगेटिभ होनना मिथिखानाय बेखौ माने गुरु स्क्रिप्ट होनना मिथिखानाय 50% मानसियानो बा 60% मानसिया स्क्रिप्ट होनना मिथिखागौ बेखौ माने बयबो मिथिखागौ स्क्रिप्ट होनना मिथिखागौ बेखौ